दिनैनि फाइनाल गेलेनाया गमामायैनो जोबोद मोनसे समायना रमायना जादों। जोङो एक्सपेक्ट खालामाखैमोन जे एसेबां जे हिउज गेदारिं जागोन। दा दिनैसो जोङो रियेलाइज खालामदो जे बड'लेण्डआव जे मोनसे गिदिर माने स्टेडियामनि गोनांथि जादों। दा नैबे ISPL नि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि फुटबल गेलेगिरि जोलुर गेलेगिरि दा बे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो नायनो थाखाय आरो रायजो राजाफोरनि गोसोआ बेसेबां फुटबलनि फारसे बेसेबां सांग्रां बेखौ नायनो थाखाय बेखौ जों लानाय जादोंमोन। दा बियो जोंनि थांखिया जाफुंसार महर मोनबाय। गमामायैनो बड'लेण्डआव फुटबला जोबोद दाबो रायजो राजाफोरजों अनसायजायो आरो फुटबलखौ जोङो गोसो होनानै लानो हायोब्ला फुटबला जोंखौ मुलुगाव मुंदांखा खालामनो हागोन आरो जोंनि लाइमोनफ्रा गमामायैनो फुटबलनि गेजेरजों गावबा गावनि केरियार दानो हागोन आरो नेशनेल इन्टारनेशनेल प्लेयार जानो हागोन। बेनिखायनो बियो साक्सेस जाबाय। जोंहा आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दङ, गोबाव समनिफ्राय फुटबलजों नांनानै थानाय, बिथांनिफ्राय सोंबानो जाबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।